नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना जेब्ला इसोरा रागा जोङो अब्ला मा जायो? बुहुमा माबायदि गाबनो गोनां जायो आरो बुहुमाव माबायदि समस्याफोरा फैयो नोंथाङा बेखौ माब्लाबा सानफेरदोंना? बाइबेलनि सिङाव बेबायदि माखासे जारिमिनफोर दङ जाय जारिमिनफोरखौ जोङो गोसोखाङोब्ला गोजांस्रेव जागोन। जोंनि खोमोनफोरा थिया थिया जाखांगोन मानोना बेबायदि सोमोनांथाव अद्भुत बेबायदि माखासे जारिमिनफोर दङ, गोबां गिथावना जारिमिनफोर दङ। बेफोर जारिमिनफोरा जोंनो गोबां बाथ्राफोरखौ फोरोङो। बेयावखायनो अनजाग्रा नायगिरि ख्रिस्टियान बिसाफोर, दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों जानानै थांनाय 8टा जारिमिन नोंथांमोननो लानानै फैदों, जायखौ जोङो गोसोखाङोब्ला गोबां गिथावना एबा मोनसे गिखांनाया फैगोन आरो बेजों लोगोसे गोबां बाथ्राखौ जों गोसोखांफिननो हागोन। फैयोब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, मोनफा मोनफा जारिमिनखौ नायलांदोनि, नाथाय बेखिनियावनो बुंनो नागिरदों जोबनाय नाम्बार जि 8थि सोमोनांथाव गिथावनासिन, बेखौ नोंथांमोननो आं खोन्थानो थांगासिनो दङ। दा बेयावहाय जोबनाया बयनिख्रुइबो डेन्जारसिन जारिमिन, बेखौ नोंथांमोना नायगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, भिडिअखौ जोबजासिम नायदो। सेथि सोमोनांथाव जारिमिन, बेनो जाहैबाय दा ग्रेट फ्लाड, नोहुनि समाव जानाय बुहुमनाङै दैबाना। जि समाव मानसिफोरा पापी जाजोब्बायमोन, बे बै समनि बाथ्रा। गावजों गाव सिथारलायनाय, गावजों गाव मुगैलायनाय, गावजों गाव अन्याय खालामलायनाय, बेफोर गासैबो इसोरनि सोरजिनाय समायना बुहुमखौ गाज्रि खालामजोब्बाय एबा गाज्रि खालामजोबदोंमोन। जागायजेननाय 6 बालाब 5 आरो 6 सिरि आरो फोरबोआ नुदों मानसिनि गाज्रि मावनाया पृथ्वीयाव बाराद्राय जालांदों आरो बिसोरनि गोसोआव साननाया गाज्रिल' सिन्था खालामो आरो फोरबोआ पृथ्वीयाव मानसिखौ सोरजिनायखाय जिंगासिदों आरो बियो दिखारनांनो गोनां जाबाय। बुहुमनि मानसिफोरा सोरबा सासेल' नङा, बुहुमनि गासैबो ओरैबायदि गाज्रि जाबाय जेराव इसोरा गावनो सोरजिनानै गावनो दिखार मोननो गोनां जाबाय। नाथाय बै समाव सासे धार्मिक दङमोन, सासे गोथार सुबुं दङमोन, सासे मोजां सुबुं दङमोन, धोरोमिया सुबुं दङमोन आरो न'खर दङमोन। बेनो जाहैबाय नुहु आरो नुहुनि न'खर। आरो इसोरा नुहुखौ लोगो हमबाय आरो नुहुखौ बुंबाय, मोनसे गिदिर नाव बनायदो, आङो बुहुमखौ दैजों फोजोबनोसै। बेबायदि होननानै इसोरा नुहुखौ आदेश होबाय। नुहुआ बे नावखौ गोबां बोसोर बानायबाय। मानसिफोरा नुहुखौ ठाट्टा होबाय थाबाय एबा लासिंसिं फोनांबाय। नाथाय जेब्ला थारैनो अख्रांनिफ्राय दैया फैनो हमबाय एबा अखाया फैनो हमबाय, अब्लासो मिनिनाया गाबनायाव सोलायलांबाय। दैया गोबांनिख्रुइ गोबां जाबाय आरो गासै पृथ्वीखौ खोबबाय। मानसिफ्रा गावनि जिउखौ बासायनो थाखाय हाजोफोराव खारलाबायलांदों, नाथाय रावबो बासियाखसै। नुहु आरो बिनि न'खरनि मानसिफोराल' बासायजादोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे गिथावना जारिमिन नङाने, जेरावहाय गासै पृथ्वीखौ दैजों इसोरा बुंफब होजोबदों। एम्फौ एनला, जिब जुनार जा दङ गासैखौबो कमप्लिटलि फोजोबजोबदों, नुहु आरो बिनि न'खरनि मानसिफोरनि अनगायै। आरो नुहुनि जि नाव दङमोन, जायखौ इसोरा बिथोन होदोंमोन बानायनो थाखाय, आरो बै नावआव जि जिब जुनारफोरा जरा जरा हाबबाय, बिसोरल'सो बासायजाबाय। बाखि गासैबो लोमफबजोबनानै थैजोब्बाय। दान्दिसे सम गावखौनो साननानै नायनायसाय, जों माब्लाबा जों इउटिउबाव बबेबा रादाबाव जुदि नायोब्ला बहाबा दै बानानि बाथ्रा खोनायोब्ला जोङो माबायदि गोसोआव दुखु मोनो। दैनि दोहौजों मानसिफोरखौ बुखारलांनाय, हाफोरखौ बुखारलांनाय, न'खौ बुखारलांनाय, जों बै सावगारिखौ एसे साननानै नायहरसाय, माबायदि गिथावना बियो। अब्ला बै नुहुनि समाव जानाय बुहुम नाङै खोबग्लोबनाय जि साग्लोबजोबनाय दैमोन, बे माबायदि गिथावना जाथावथाव। बे जारिमिनखौ जोङो जागायजेननायनि 6 बालाबनिफ्राय 9 बालाबाव जोङो मोनगोन। फैदो अब्ला जोङो नायदोनि दानाब्ला नैथि गिथावना जारिमिन, बे जाहैबाय सदम आरो गमरानि बाथ्रा। जाय जारिमिनखौ जोङो जागायजेननायनि 19 बालाबाव मोननो हायो। बे जाहैबाय मोननै नोगोरनि बाथ्रा, मोनसे जाहैबाय सदम आरो मोनसेया जाहैबाय गमरा होननाय। बे मोननैबो जायगाया, नोगोरा गोबां धोनि मोनसे जायगामोन, धोनि जायगामोन, नाथाय गोबां अत्यन्त गाज्रिजों बुंफबनाय मोनसे जायगा। मानसिफोरा गोथारै जे थांनानै थानो नांगौ, बे गोथारथिखौनो नागारजोब्बायमोन एबा बावजोबलांबायमोन। धोन दौलतनि लुबैनाय आरो मोनसे आथोनजों एबा मोनसे जेन्डारजों हाबा जानाय एबा गाज्रि खामानियाव थांनाय, हमसेक्सुवेल, बेबायदि गाज्रिया बुंफबबायमोन। आरो बै सदम आरो गमरा नोगोरावबो केबल लटखौल'सो मोनसे धोरोमिया न'खर मोननो हाबाय। आरो लटनि अनगायै गासैखौबो
गाज्रि मोनजोब्बाय। बेनिखायनो इसोरा सोरगोनि आर्फखौ बैयाव थोनहरबाय। सोरगोनिफ्राय अर हरनायनि सिगां सिगां सदम आरो गमराखौ फोजोबस्रांनायनि सिगां सिगां आर्फफोरा लुत आरो लुतनि नखरनि बयखौबो बै नोगोरनिफ्राय बाहेराव होहरबाय एबा थांनो होबाय। लुत आरो बिनि सानै बिसाजो आरो बिसिया बै नोगोरनिफ्राय ओंखारबोबाय। नाथाय दुखु नांथावना लुतनि बिसिया उनथिं उनफिननानै नायहरदोंमोन आरो बियो संख्रिनि मोनसे मुसुखा जानानै थाबाय। जेब्ला लुतआ नोगोरनिफ्राय बाहेराव ओंखारलांबाय अब्लानो सोरगोनिफ्राय बेबायदि अखा बायदि अर फैबाय। न' लामा नोगोर गासैबो जोंनानै हांगार जालांजोब्बाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे जारिमिना गिथावना नङाने? गोबां गिथावना। आरो बे जाथाया मानो जादोंमोन? बे जाहैबाय पापनि थाखाय जादोंमोन। मानसिफ्रा इसोरखौ बावबाय, इसोरनि नियम निति, इसोरनि आयेनफोरखौ बावजोब्बाय। बेनि थाखायनो बे इसोरनि रागाया फैदोंमोन। थामथि गिथावना जारिमिन, बेनो जाहैबाय दा 10 प्लेग्स, 10था महामारिफोर। बै समाव फाराव राजाया इजराइलारिफोरखौ बान्दा खालामनानै दोनदोंमोन। इसोरनि आज्ञा बायदि मुसिया थांनानै बुंहैदोंमोन जे आंनि मानसिफोरखौ थांनो हो होननानै। नाथाय फाराव राजाया गावनि गोसोखौ गोरा खालामबाय आरो थांनो होआखसै। अब्लाना बै समाव इसोरा मिसर हादोराव बेबायदि गिथावना महामारि गासै 10था 10था महामारि हरदोंमोन। जेरैहाय नील दैमाया थै जाजोबदोंमोन आरो बेनि उनाव गासै हादोराव एम्बुखौ लानानै फैदोंमोन आरो एम्बुआ मानसिफोरखौ गोबां खस्थ' होदोंमोन। बिनि उनाव फ्लाइसनि उतपात, जाय फ्लाइसफोरा मानसिफोरखौ जोदों, मानसिफोरखौ खस्थ' होदों। बिनि उनाव हादोर नाङैनो जुनारफोरनि थैनाय। बिनि उनाव हादोर नाङैनो मानसिफोरनि मोदोमाव गिदिर गिदिर गुग्ला फैनाय, गुग्ला जानाय, गुग्लाजों सैनो गोनां जानाय। बिनि उनाव अख्रांनिफ्राय सारअन्थाइ फैनाय, अख्रांनिफ्राय बेबायदि गिदिर गिदिर अन्थाइ गोग्लैनाय। बिनि उनाव फैबावदों गोबां गिदिर गिदिर गुमा गयंफोरा गासै आबादफोरखौ जानानै होजोबदों, नस्थ' खालामदों, न'फोराव फैदों, मानसिफोरखौ खस्थ' होदों। बिनि उनाव गासै हादोरावनो खोमसि जादों, सानाबो खोमसि होबाय, सान गैलिया, खोमसि जाबाय, बेबायदि अबस्था। आरो बिनि उनाव गिबि जिउआ थैदों, मानसि जाथों जुनार जाथों गासै गिबिफोरा थैजोबदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे गासै जाथायफोरा गिथावना नङाने? जेरावहाय मिसर हादराव जादोंमोन। नाथाय साफ्रोमबो इसोरनि बिसा इजराइल माहारिफोरनियाव बेफोरबायदि खैफोदफोरा फैयाखैमोन। इसोरा गावनि थैनि गेजेरजों गासै इजराइलारिफोरखौ रैखाथि होदोंमोन। ब्रैथि गिथावना जारिमिन, बे जाहैबाय करानि रेबिलियन एबा बिद्रह जानाय, जाय जारिमिनखौ जोङो बिसान बिजाबनि 6 बालाबाव मोननो हायो। करा आरो करानि 250 लोगोफोरा मुसि आरो हारुनखौ बुंनायसै, नोंसोरहा मा मोन्थाय दङ? नोंसोर जे जोंखौ इसोरनि मुङै अधिकार खालामबाय थादों, सासन खालामबाय थादों, नोंसोरहा मा मोन्थाय दं? बेबायदि होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बै समाव मुसिया बुंफिनदोंमोन, बिसोर जुदि गावनि समाव थैयोब्ला आङो नंखाय, नाथाय जुदि बुहुमा खुगा खेवनानै बिसोरखौ जुदि मनयोब्ला अब्लाना मिथिनानै ला जे इसोरा आंखौ दैथायहरदों होननानै। जेब्लानो मुसिया बे बाथ्राखौ बुंखांबाय अब्लानो हाया गावबाय। करा आरो करानि नखर आरो लोगोसे 250 सुबुंफोरा हानि सिङाव गोदोलांबाय, फबजालांबाय एबा मन'लांजाबाय। बे जारिमिन एबा जाथाया जोंखौ बेखौनो फोरोङोदि जायफोरा इसोरजों सायख'जानाय बेक्ति एबा सुबुंफोर, बिसोरनि उल्थायै गसङोब्ला एबा बिरुथि खामानि मावोब्ला बिनाशा गावनियावनो फैयो, फोजोबस्रांनाया गावनियावनो फैयो। बाथि सोमोनांथाव जारिमिन एबा बाथ्रा, बेनो जाहैबाय सिनाइ हाजोआव सोमोनांथाव अर ओंखारनाय, जायखौ जोङो मोननो हागोन। इसोरा मुसिखौ लोगो हमनो थाखाय सिनाइ हाजोआव फैबाय आरो बे नुथाया गोबां गिथावनामोन। अर, उखुन्दै, जोमै आरो बिनि उनाव बिजलि दंमोन आरो इसोरा बेफोरनि गेजेरनिफ्रायनो राव होदोंमोन, माथो होदोंमोन, आं नोंनि फोरबो इसोरा, आंखौ नागारनानै गुबुनखौ इसोर होननानै मानिनो नाङा एबा खुलुमनो नाङा। बै समाव हाजोफोरा सिमाव जादोंमोन आरो बै समाव बै माथोआ ओरैबायदि गोगोम, ओरैबायदि गिदिरमोन जे मानसिफोरा बुंफिननोनो हायाखैमोन आरो बुंनो गोहोआनो गैयै जादोंमोन। आरो बै समाव सुबुंफोरा बुंदोंमोन, मुसि नोंनो बुंदो होननानै, आरो सुबुंफोरा बुंदोंमोन, जों जेबो खोनानोनो हायाखै होननानै। बै समाव बे जाथाया गोबां सोमोनांथावमोन। इसोरनि माथोखौ खोनानाया साधारन बाथ्रा नङा आरो जों बेखौ मोनथिनो मोनदों जे इसोरनि उपस्थिति जानायाव मोनसे गोबां सोमोनांथावा जायो आरो गोबां गिथावनाबो जायो। द'थि गिथावना जारिमिन, बे जाहैबाय बेबिलननि बायनाय, जाय जारिमिनखौ जोङो दानियेलनि 5 बालाबाव मोनगोन। बै समाव राजा बेलसाजारा गोथार इसोरनि खुरियाव जौ लोंदोंमोन आरो बियो मुसुखाफोरखौ प्रशंसा खालामदोंमोन, खुलुमदोंमोन आरो हरखाबैनो नोगोरनि बाउन्डारियाव एबा वालाव मोनसे बेबायदि आखाइ नुजाबाय आरो बे आखाइया मोनसे बेबायदि सोदोबफोरखौ लिरबाय जेराव मेने मेने टेकेल उपाहारिसिन होननाय सोदोब दङमोन।
आरो बे सोदोबनि ओंथिखौ दानियेला बेखेवनानै होदोंमोन। नोंखौ साननाया आबुं जाबाय, नों बेसे गिलिर नोंखौ सुनाय जाबाय, नाथाय नोंखौ रेजें मोननाय जाबाय। आरो बै हरखालिनो बेलसाजारा थैबाय आरो बाबिल रायजोआ जोबस्रांदों। बे जारिमिना जोंखौ बेखौनो फोरोङोदि जेब्ला मानसिफ्रा इसोरनि जि बुस्थुफोर दङ, इसोरनि बुस्थुफोरखौ जेब्ला अपमान खालामो, निन्दा खालामो, अब्लाना जोबस्रांनाया फैयो। स्निथि गिथावनासिन जाथाय बेनो जाहैबाय क्रुसाव जिसु ख्रिस्टनि जिउ हगारनाय। बाइबेलनि गेजेराव, जारिमिननि गेजेरावनो बयनिख्रुइबो गिथावनासिन बाथ्रा एबा जाथाय जानानै थांनाय जारिमिन जिसुनि जिउ हगारनाय, क्रुसाव थानांनाया। जाय इसोरा मानसि महरै बुहुमाव बुलि जानो फैदोंमोन, दाय गैयामोन, अब्लाबो बियो क्रुसाव थांनो गोनां जादोंमोन। सुनि किरिटि बिनि खर'आव दङमोन, आथिङाव आखायाव गाजाल दोजादोंमोन, बिखुङाव साबुकजों बुजादोंमोन। मानसिफोरा बिखौ मिनिदोंमोन, निन्दिदोंमोन, ठाट्टा होदोंमोन। नाथाय जिसुआ बिसोरखौ बेबायदिसो बुंदोंमोन, आफा बिसोरखौ निमाहा हो, मानोना बिसोर मा मावदों बेखौनो मिथिया। लुकासनि 23:34 सिरि। बियो थै फसरबाय आरो बै थैयानो संसारखौ बासायबाय। दान्दिसे समनि थाखाय खोमसि जाबाय, सोरां दङमोनब्लाबो सोराङा होआखसै आरो मन्दिरनि जि पर्दा दङमोन, जि दङमोन, जिया जिबाय। बे गासै जाथाया गोबां दुखु गोनांमोन, गोबां सोमोनांथावमोन, गोबां गिथावनामोन। अब्लाबो बे गिथावना जाथायनिफ्रायनो मानसिफोरा उद्धारखौ मोनबाय, बासायजानायखौ मोननो हाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, 9थि गिथावना बाथ्रा बे जाहैबाय फैनो गोनां 666नि बाथ्रा। आं जायखौ नोंथांमोननो गिबियाव बुंदोंमोन जे बयनिख्रुइबो गिथावनासिन फैनो गोनां एबा जारिमिन होननानै, जायखौ ज'हना दर्शनाव नुदोंमोन। फैनो गोनां एन्टि ख्राइस्टनि बाथ्रा, 666नि बाथ्रा, जेराव 666खौ मानसिफोरा गावनि मोदोमाव, आगदा आखायाव आरो खाफालाव महर बुनाय नङा। बिसोर थावरिनानै थानो थाखाय गोब्राब जागोन। बे बाथ्राफोरखौ ज'हना दर्शनाव नुदोंमोन आरो बेखौनो गोथार बाइबेलाव लिरनानै दोनदों आरो बे दासिमबो फैयाखै, फैनो गोनां समफोराव जागोन। बे मोनसे गोबां जोंनि थाखाय गिथावना। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोरनोमोन गासै 9टा बाइबेलाव लिरनानै दोनजानाय जारिमिनफोरनि बाथ्राफोर। नाथाय जि 9थि बाथ्रा, बे जाहैबाय दासिमबो सफैयाखै। बे फैनो गोनां समाव फैगोन आरो बे गोबां गिथावना जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बे गासै जारिमिनफोरा जोंनो गोबां बाथ्राफोरखौ फोरोङो। जेब्ला जोङो इसोरनि बिरुद्धि थाङो, इसोरनि उल्थायै थाबायो, अब्लाना बेफोरबायदि अनेक गाज्रि जेंनाफोरा, अनेक खैफोदफोरा जोंनि जिउआव फैयो आरो फोजोबस्रांनाया फैयो। जेब्ला जोङो इसोरखौ मेंग्लिहोयो, इसोरनि जि सैसोनो हानाय जिथु सक्ति दङ, बै सैसोनो हानायखौ जेब्ला फोजोबनानै होयो, अब्लाना जोंनि जिउफोराव बेबायदि प्रब्लेम्सफोरा फैनो हागौ। जेरावहाय सदम आरो गमराखौ इसोरा नायनानै थाबाय थानो हायाखसै। जेरैहाय बुहुमाव नुहुनि समाव दैबाना फैदोंमोन, इसोरा मेंग्लिदोंमन मानसिनि आखल आखुखौ नायनानै, आरो बेफोर गासै जाथायफोरा जादोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंबो जुदि इसोरखौ दुखु होयोब्ला, जानो हागौ जोंनि जिउआवबो गोबां रोखोमनि, गोबां महरनि प्रब्लेम्सफोरा फैनो हागौ। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर गासै जाथायफोरा, जारिमिनफोरा जोंनो बायदि बायदि बाथ्राफोरखौ फोरोंलाङो आरो जोंखौ गोसोखांहोयो। आसा खालामदों नोंथांमोना बावना थानाय गासै जारिमिनफोरखौ गोसोआव फैफिनदों। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।